सिबिग्रा बिथांखौ दाव दाव खालामग्रा होननानै बुंथिना लाग्रा बे मानसिफ्रानो दिनै जोलैनि हांगार हिसाबै गसंनानै दङ। रनजन दैमारि बिथांनि जायफोर उन सिगां थाफाग्रा बिथांखौ सिबिग्रा बै सुबुंफोरानो दिनै रनजन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बख'जानो बादो। रनजन दैमारि बिथांनि उन सिगां थाफाग्रा बिथांमोनहानो दिनै जोलैनि हांगार महरै गसंना दङ। बिथांमोना जे ब्लेक डे फालिनानै जों खामानि मावनायनिफ्राय दोरोदगोन बे माब्लाबाबो जानो हाया। डे फालिनानै जोंनि मावनायनिफ्राय जे जों दोरोदगोन दिस इज नट पसिबल। बारग' एनडिएफबिफोरनि गासै हान्जानि थालांनाय फारिलाइफोरखौ सरकारजों सावरायना जेंनाखौ सुस्रांनो राहा लागोन। जोङो एग्रिकालचार, सेरिकालचार, हर्टिकालचार, फिगारि, दाखारि माबायदियावहाय जोङो साइन्टिफिकेलि इनभल्भ खालामनो हागोन बेखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। बे बाथ्राखौ बुंदों BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। सावरायथाया गुबैयै एक्स एनडिएफबि वार्कारफोरनि फिउचार लाइफआ मा जागोन बेखौ लानानै जों सावरायदों। बेनिफ्राय साफ्रोमबो जोंनि एक्स एनडिएफबि वार्कारा ओरैनो हारि सिबिनायनि बेलायावहाय इन्टेलेक्सुवेलि स्किल, किन्तु दिनैनि बे 21st सेन्चुरिनि बे बादायलायनाय टेकनिकेल मुगायावहाय जोंनि बै समनि 34 इयार्स मुभमेन्ट खालामनाय बा बेवहाय इनभल्भ थानाय साफ्रोमबो एनडिएफबिफोरा टेक्न'लजिजों गोरोबनो गोब्राब जानानै फैदों। बेखायनो बिथांमोनखौ बा जों साफ्रोमबो एनडिएफबि बिथांमोनखौ माबोरै स्किल खालामनानै रोंगौ खालामनानै फैगौ जोंनि हमनानै ला एग्जाम्पल बायदियै जोंनियाव कच रेलवे फेक्टरि दङ, बेवहाय 5,000 जोंनाव जब जागोन बेवहाय, आरो बेखौ जोङो स्पेसियेलि बर' गथ'फोरनो होनाय जाखागोन। बेनि अनगायैबो माखासे जोङो इन्डास्ट्रि खुलिगोन। अब्लाबो जों बेवहाय सोजोबनो हाया, जोंहा माखासे रोंगौ सेंग्रा सिख्लाफोरबो दंखायो दिनैनि दिननि। बे बिथांमोनखौ सरजाबफानानै जथायै साख्रिखौल' नोजोर बोआलासिनो जोङो एग्रिकालचार, सेरिकालचार, हर्टिकालचार, फिगारि, दाखारि माबायदियावहाय जोङो साइन्टिफिकेलि इनभल्भ खालामनो हागोन बेखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। आरो जोङो एसेबां धर्जजों 34 बोसोर बर' हारिखौ रैखाथि होनायनि मुङाव बा बोखांनायनि मुङाव मुभमेन्ट खालामबोदों हिसाबै आनादार जेनेरेसन टु जेनेरेसन जोंनि फिसाफोरखौ जोङो मोजां लामाजों माबोरै दिन्थिलांनो हागोन जोंनि एक्स एनडिएफबिनि वार्कारफोरनि थ्रुयै बेखौ लानानै जों सावरायनाय जादों। ब्लेक मेन्टेलिटिनि मानसिफ्रा जेब्लायबो ब्लेकखौनो सानखागोन, बिसोरो नेगेटिभखौनो सानखायो। बिथांमोना होनदों रनजन दैमारि गैयाब्ला सान्थि गैया, नङा होमबा? रनजन दैमारिखौ बख'नो थाखायनो सिस्टेमेटिकेलि जोङो टेकनिकेलि माखासे बुस्थुखौ दोरोद होनानै बिथांखौ रिलिज खालामनायनि थांखिजोंनो जोङो दिनै रनजन दैमारिखौ बोथ्रोदबोदोंमोन लासैयै। किन्तु जायफ्रा रनजन दैमारि बिथां, जायहा जोंनि एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्टमोन आरो बिथांनि आइडिय'लजिया कमप्लिट बर' हारिखौ रैखाथि होनायनि, बुहुमा जोबजासे बर' हारिया थांना थानांगौ, गेरेमसा हारि जानांगौ होननानै जाय रिभलुसनखौ गायसनदों, बे गायसनगिरि रनजन दैमारिखौ दिनैनि दिनाव जेलनिफ्राय बख'जानो बानाय गोबां मानसि दङ। हयथ' बिथांनि आगसि आगदा जायफ्रा गावखौ रनजन दैमारिखौ सिबिग्रा बिथांखौ दाव दाव खालामग्रा होननानै बुंथिना लाग्रा बे मानसिफ्रानो दिनै जोलैनि हांगार हिसाबै गसंनानै दङ। बिथांमोना ब्लेक डे फालिनानै जोंनि मावनायनिफ्राय जे जों दोरोदगोन, डे फालिनानै जोंनि मावनाय खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय
थाखाय राहा लादों। बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाय होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।